सरासति फुजानि रंजानाया गोमोरलांगोन नामा? बोथोर बिगियाना बे समाव एलार्ट फोसावदों। फैगौ 24 घन्टायाव बोथोरा जोबोद गाज्रि थासारि जागोन। गुबुन गुबुन जिल्लायाव बोथोर बिगियाना बे समाव एलार्ट फोसावदों। नंगौ, बोथोर बिगियाना फैगौ 24 घन्टायाव रायजोनि मोन 17 जिल्लायाव अखा हानायनि एलार्ट फोसावदों। गोबां खुवानि गेजेराव माखासे जिल्लाफोराव अखा हागासिनो दं। रायजोनि गासै मोन 17 जिल्लाफोराव अखा हानायनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। सांग्रांथि फोसावनाय बैफोर जायगानि मुंफोरा जाबाय डिब्रुगड़, तिनिसुकिया, सराइदेव, शिबसागर, माजुली, जरहाट, गलाघाट, डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दि, गवालपारा आरो धुबुरी। बेफोर जिल्लाफोराव बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों। गेजेर आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बोथोरा गिख्रंथाव महराव सोलायदों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस्ट, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।